Ang zamannya gimana bapak sebabnya? Ang bulan itu dia kita. Nonton dah. Manusia kita ni ulang tahun apa yang dapat tahu? Balaba, ia mesti nak diisi. बैराथि Kurang ada suki dulu. चले Suki dulu sekurang ada. रुपये को जाने ना Angka ni pun aku tu setelah pun nanti. Oh setelah. Oh ya sih pun macam you. Oh dia tu बम्मा दिन बन्द मारे नि नाम या का बन्द Kamu bersumnya pun jangan cuma. Mungkin senang kan zonai nangan. Kenapa jelas? Muda tu yang ini, Indo atau Twitter, isu muda tak ada yang nondang. Kita nama apa benda? Kurang tu na. Saya ni bagi kita benda. Enggak. Oh gelas tu Muda kini masih kerja kufu. Please like, share, and subscribe myself. बैराथि याला दिने Anda? Isi marah mabar dia followan aja dah. Practice होता है यार इसमें इससे practice होता है ले बिराद इस exercise खालामो थाबायनायाव सिनाय इसोरो आरो एइफोर बुस्थुखौ लायाना मालाय इसोरो लायानो खोमा इसोरो ओंखाम लांखावनोसैनाबो Please like, share, and subscribe. Oh, infant tu tayar aja. Nanti macam baris ini sih apa itu nanti mau wakas atau mau tanah nih. Macam belik lagi macam kalau berenai itu, nuan, siapa tangan ini pandai benar, boleh kalau ni, baris oleh bakal ni, belik jangan pernah berana, mundur, tian susu mundur view. Phone tan saya udah mana? Mana biba puyem sok saya mana? Direct masih di dalam sana lagi. Oh, direct masih. Garang kami koi hatiran dana. बैराथि oh
21 तारिखआवना हरनाया सोरबाना ओमफ्राय रामदेवखौ फैगोन नामा सोरबाया 20 तारिखआवनो 20 तारिखआवनो फैगोन एसे दलल' नाय दोनबाय थानायफोरखौ नायालै बुस्थुआ लाइभआव एसे माबा माबि देखायबाय थानांगौ होमबासो नायो नायनानै दसेनो थांफिन दाबाय बिदिबा नाबा एसे स्पिस बुंनो हानाय बिदिबा थायो कुमारा माबायाव थांदोंमोन ना दावथारा थांदों सनिया फुंखायाव खन्थाइ जानो मा जादोंमोनलै सल' नम्बर दंमोन सल' सिंगार मोननै प्लास जादोंमोन दा खन्थाइ प्लास बिराद हामदों ना क'क्राझाराव खन्थाइगिरिफोर दंमोन खन्थाइगिरि क'क्राझार फुंखानिया ओमफ्राय सिंगारबो थाबाय लकेलनि माखाया भिडिअ थागोन ना दिनै ब्लग भिडिअ'बाबो बानो लामायाव उन्दुला भिडिअ गिदिरनि सासे नायबाय थाबा बहुत लाब जायोना सासेया बस टाइम एखेयानो जायो खोमा सानैबा सानैनो मोनबाय गोसो बेलेगफोरादि ओरैनो न'आनो दोनथारोना लाइफआव बिदिनो बुंथारोबो होनलाय ओइ माबायाव डिसक्रिपसनाव ओइ बानायनो दोननाया डाइरेक्ट फैखायो लाइफबा फैखायो बानायना दोननाया ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौ होनलाय दानफिननानै गोदान लिरनो हायो दाननाङा नों मानसिफोरा स्टुडिअ'आव थांनानै এই টেগ লিখা দিলে ফেজিনা ফেজিব आरामसे निजोम जायगायाव थाना लायबोनांगौलै होबाय थाबा लायबाय थाबा आरो
नायबाय थाग्रा दङ थायो फैबाय थायोथ' फैनाय दङ ना फैबाय थायो दिनै एसे गैया नामा सा दखाना दिनै गैया मैगं फानदों होनबालाय बेखौ फारा जालायबाय मैगंआ बबेनि नङा इदि बिजनेस खालामो नोंसोर सायाव माबा मोनदों खोमा एसे बायलायनो नाङालै खरसा गैया नालाय लायबाय खोमा इसोरनिया सा दखानाव बा सिनि माबा माबि बायनासो मेरे दिल में मेरे दिल गोदान मानसिफ्रा मा लाइभ होनानै नायो इउटुब होनायफ्रा मा होदों ना बेयो खायसे गोसो दंबोला बुंना लाखानाय जागोन टेरडें जाबाय
ओंख्रिया माबा खान्थाल बेगर औवा गाजायानो थाइजौ माबा हाना जादोंलै रुसुना दा गथ'फोरा खाथियाव थानायबा माबाया जाबायमोन ना जाहोन लानानै गथ'खौ खबर लानो हाबायमोन दा दसे माबा डिउटिया गैयाबानो फैब्रनानै दा आराम जायोना गेजेर गेजेरथ' न'आवबो थाफैनाय बानायनांगौ इयो हर थाफैनाय ना सानसे साननैफोर बिदि होमबाना खायसे सेभ जालाङो खरसाफ्रा होना दोनदो र' सानै दं बेलेग जायगाफोर नायलै मा जायगा नुयो ओइ माबानि गरेस्वरनिया मा नाममोनलाय बे गोसोम सादोर होनाय आगोल होनाय मा नाममोनलाय दाना इबो डाइरेक्टलि लाइभआव होनासो खायसे बाथ्राखौ होनो इयो माने माबा बानायलायला दामाने बिदेसि खोथा गैला डाइरेक्ट इयावनो बुंखाबाय जोब्बाय आरो सालुकाफोरा हायो ini ini gimana? Iya gue ya mas itu ya LP ini mau hapna sana menangkap besok. Saya kok interview dulu deh.
हाँ सोर इखो मिथिथ'वाखैलै मा जानांगौ ना ओरैनो भिउसनि माबा मोनसे बानायलायखो माला जोंहाथ' भिउसनि जाथावामोन माबा मोनसे मानसियाबो उन्दैमोन ना इयो आदै डेन्जार जायो जोंनिया डेन्जार रुपिनिखौ लाजोबदिनि गासिबो माबा सिसि केमेरा बायदोब्रा जों मा जानाय आदै मा जानाय थांदो बिहरदोंलै मेच दिनै बिहर थगायबाय दंलायो जोंखौ थगायबाय दं मानासै इमान माबायाव थान्दायाव दैयाव थानाय बाजिनो हागौमोन ना दासो बुजिदो किसुखौथ' दद्रदों एसे माबा जामारदों मानसिया सेफटि जादों एसे फैसाया ओरै खारथिंजोबो ना दा ओरै Sana? Kita ketar pesa dong, Mbak. Iya, enggak pesa ketar dulu ya. Enggak bedong ya. Gak ketar. Gak ketar ya enggak buji aja deh. Tadi tarpor tadi lasi mau naik. Ini sih fैनो माथामोन खोमायो रुपम लानो गोबावद्राय जानायखाय एख'ना गोबावबो माइ गायखांबा रोंसिगोन आङो माइ गायखांबा रोंलांसिगोन नालाय माइ गायखांबा होलांखासिगोन आं एसे होलांखासिगोन होगोन आगोलनो नों सोंबाय बिदि होनना खोन्था आरो इदो होनना खादो माइ गायखांबा होननो नागिरदों होननानै खा होमबाना जाबाय माइ गायखांबा खावसे लानो नागिरदों खोथा आंनिखौ मानो नागिरायो न' थांबावगोन दिनै सोरबा न' थांबावगोन बेंगा मानसिलाय एख' जालै मानसिया थैयाबालाय सानसेयाव होखायो ना होमबा गली जोमैया दङआनो दिनै जोमैया दङ
बारलिसोबाय बारलिसोबाय टाइगर नङा आरामसे Asal dulu dong, mau balik sambil ini. Ini orang mana orang itu dong? होगोन Itu aja tuh ada nama lagi bisa misalnya. Ini lagi mana bisa itu nih. gaya baik itu dah Lagi bisa. Bisa segitu lagi deh. isi dong ini orang langsung ini gaya di sana dia udah ikat sih di grup sofa iya itu grup masuk apa ya ini aja deh itu lu dan lebih hari jam lebih ya mana nih itu kasih tulis yang tak bisa kan itu nunggu nih betul Masa lagi? Masa lagi? Assalamualaikum. Gimana nih? Hajar langsung. Kita mau gimana nih? Gimana nih? Mana sih? ini masa ini Berapa yang 25? Yang para nulis itu tuh, para nulis itu sama ini ano. dengar tap detar nih dosis dos nih potong lah Terus mau komen bang, harus notifikasi na. enggak oi dalingan orang sudah Ini tuh, mana ambil ambil komennya tuh jumlah. oh dia free deh bobo Orang baik yang ngapain di bilang gua mau view. Angin sama mana? Oh, nol view. Enggak. Tahu view cuma saya tahu cuma.说呀，忙给我说是呢。Tahu dong kan? जोंनि मोनसे कमप्लिट जादों ना फेसबुकआ दाखालिबो कमप्लिट मोननै जाबाय ओमफ्राय कमप्लिट जादों मोननै Ini orang mau dia pun dia. Ini pun. Ini pun. Pun murah. Ini. Apa ni? oh ini poin थायो Oh iya. एखौ नों शेयार खालामा ओमफ्राय शेयार खालामा Sama itu isi. Isi. Buat kita ini sebentar. Ini isi lah. Ini coba mang kabar. Ani profile garainya. yang nyoli sama dia ini. Oh, ini nomor dong mana? Hasan Top 10 lah ya. Eh bos, ini mana? Top 10 nama. iya Ikumennya pas 22 poin sebenarnya dong. Oh iya. Ang dong itu poin itu ya. Mau yo bisa poin. Karena apa? Uji kok. Jadi bot. Ang tuh lengkar ya.
कमेन्टआ मोनसाबदों आरो पस्ट होनाय आंखौ दा ओरैनो पस्ट नायो होनायो आं होजोबथारो दा गासिबो लारि नोंनियाव बुंफैनो रंजालु बसुमतारी नोंनि डाइरेक्ट ओंखारफैयो आंनो लाइकबो होआखै ओमफ्राय कमेन्ट होआखै इ नटिफिकेसन आंनाव फैयो टेक खालामनो हायो टेक खालामबा टेक खालामनो आंजों फेन गैखाया मानसिया गैया ओमफ्य इयो आंजों दं ओमफ्राय नों आंजों दं इयो जायनाव कमेन्ट होयो आंनाव थाङो नटिफिकेसन आमखाया आमखाङा कमेन्ट होदों बिदिनो खालामो दा गोसोबा नोंबो माबा खालामनो हागोन डिजिटेलि बुस्थुआ ये टेक द्रप जाबाय टेक द्रप जानानै जागोन जायो गोदान बलिउडनि Goyang bibenang lurgondangsो सिंखोला अखाया दिनै गगोन दे बफोर गहागोन दिनै इरान आलदा सारेन्डार जाबाय इरानजों इजराइलजों जालायबाय जुद्ध जालायबाय आरोना इ माबाजों मिसाइलजों होलायनो अखाया दिनै हागोन दै खोमसियारि दं हैद आरो दिनैना मैया तारमाने आरो हेलिकप्टार गोलैदों इण्डियाना सातजन थैदो इन्डियाना सातजन थैदो ओमफ्राय आरो दानि फुंना मायावबो खुनुमथेसो बासाय 286 जन आरो खुनुमथेसो बासायबावदो इबो मा हासुरि जाबाय दं फैदां एयार इन्डियानि माबा जाबाय दंलै बिदिनो कम्पानिया मोजां माबा खालामफिनना प्लेननि माबानाय मोजां होमबालाय कुनु मुथेसो बासायदोलै दिनै बा ओइ थांलानो दानि सातजन थैबायबा दाखालि थैबायबा आरो दिन जाबावनायबाथ' सेस मोनो दा बे आंनि गोसोआ अखाया फैथारसिगोन दे दिनै आंनाव सेटिंआव जानानै दं होनबा सेटिंआव बानायना दैदो Anda? Dari